फाइनाय 27 नवेम्बर आगुलिनि आस्ताबल रोंनखलाओ हास्तेनि लाइबुमा रेकर्ड सबायै कतर लुकुकुथुम पान्दा थानसा तै तिप्रासानि फान फुनुगलायना बागै जत तिप्रासार न पालखे नक हुक हाबा जत सामुं याकारि फानो सालसा जलार ना बागै जतन कबक जाओ तांगै हिमालय थांनाय 75 years जे कोनो नेशनल पार्टी खायका जों हा सेकजाका ते हा सेकनानि सामुं न खायका नेशनल पार्टीस र कांग्रेस लांगलजार जमितार दुम्बुरबान थेपका इतिहास सिकमाना बागै राजमाला सकका दुम्बुरबान थेबैनाय अराय पराय खायका तिप्रासारक न लेबी टैक्स नाखा सीपीआईएम कम्युनिस्ट কৃষক তুমি বেনামি জমি দখল করো চাষ করো হনই উদ্দাস্তদের সুস্থ পুনর্বাসন দিতে হবে হনই বাংলাদেশ নে ইলিগাল মাইগ্রেন্টস ন দেইবো সিত হইনাই ভোট ব্যাংকস নি পলিটিক্স থাংনা থাঙ্গै तिप्रासन देइबो सकमरनानि सामुंखलायगा देइबो किसा खानियानि सामुंखलायगा बीजेपी हादे हामनो हनि नाइले माने 2014 सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट 2024 सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट नि बिसिंते क्लियर खायरेखाजे तिप्रासानि हा न बांग्लादेशनि बरक न सुपुगि पुंगरनानि बरक नाहार मंगनो बरक तंगो आबनो केबेंना थांगै माधव बारिबो गुलि ककजाखा तिप्रासारक बगै थांके चोगलाक विश्वजित देबबर्मा बीजेपी नि रिजिमनो बुथार जागो आबन मगै फायदे रीजनल पार्टी सिमिसि तिप्रासानि खरांति साइ मानो रीजनल पार्टी और टंगै सिमिसि तिप्रासानि बागैनाय चिरि खगै कक साइ मानो फियाबा रीजनल पार्टीस व काइसेनो प्रॉब्लम सय सय खरांति सनाय ते लीडर गाहाम बसकांगो नां जों आईपीएफ तिनि बिसिंतै जों चबा खायलेका फियाबा बीजेपी रक बै थगाय जाखा नेशनल पार्टीस बै थगाय जाखा किन्तु चिनि लीडर रक खरांति सालियां थांगा जुग नेतृत्व करिनि बागै आपो हेंका किन्तु बोबाग्रा तिनि सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट नि थेके शुरू खायनाय निनि एनआरसी नि थेके शुरू खायनाय रियां समस्यानि समाधान थेके शुरू खायनाय जत्त समस्यानो तिप्रासानि बागैनाय खरांति सनानि सामुंखलायका ते बोबाग्रा एग्रीमेंट तिप्रासा एकर्ड खायमानि यागुलोनो समर्थन नानि ककसाओ फियाबा असमर्थन सत्रयबो नाहारै मानो प्रयोजने बरकसि कक रुइनाय कक नारगिया बरक कक रुइ कक नारगिया मन यागुलो बोबाग्रा खरांति से तंगलिया बोबाग्रा खरांति साका आर बोबाग्रानि बदलो तंगैने खरांति सा माया आमहाय प्रेसार डेविड मोरासिं संबानिया डेविड मोरासिं आगरतलानि सिमि दिल्ली हिमि थांनानै फान मानखा ते आजादी मानखा बिरुद खलाय मानखा अरनो बुजिना बता तिप्रासारनि बागै रीजनल पार्टी नि बागैने बोबाग्राहाय लीडर आर बोबाग्राहाय लीडर नि यारं सुबना हंगाके जों तिप्रासा थानसा खायनाय जों पालखे चिनि लक्ष्यभ्रष्ट नाहारमं फेरिया करिनाय जों थानसा खायनाय जों मासिरि खगलायनाय जों मानसनो नांनाय जों सीपीएम कांग्रेस बीजेपी जेसा पार्टी फान खायथों किन्तु निनि बसाजग्रम फ्रेक जाकफ्रो निनि बरक बुथार जाकफ्रो निनि हा सेक जाकफ्रो निनि राबार बागान तानफाय जाकफ्रो नरक सीपीएम बीजेपी कांग्रेस नि नेतानो केबनो मयतो खाया बरने थानि किसे मिसे नक रेशन माना बागै सिमिसे थांगो फियाबा मानथाय अधिकार ते समस्यानि समाधान खायना बागै बरने थानि नरकबो थांनानि बागै वान सगिया कारण बरक रिया हिनि नरक सायमानो नरक जे कोनो विपद तिप्रासानि समस्या हंगाके बोबाग्रानि मयतो मानाय लामाबा बोबाग्रानि हनुमान डेविड मोरासिं हायरनानो नरक थें थें बासा जाक नंनाय दफानि बागै सिरिक थानि तिप्रासा पुलिस न अत्याचार खायथों तिप्राजों रमफ्रेक जाकथों तिप्राजों सातक जाकथों डेविड मोरासिं सन माननाय आबन बागै फायदे पाल खायनाय साल तबलायनाय हामबाय।